हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा साख्रि ओंखारना फैदों आर्मी अर्डिनेन्स कर्प्सनिफ्राय गासै जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 2600 निबो जोंहा बांसिन दङ दा बिनिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय दा नोंथांमोननि थाखायबो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय दा नोंथांमोननि थाखायबो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों दा बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन खालामना दोननाय दङबा एबा जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन पास जानाय दा नोंथांमोननि थाखायबो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों दा बिनिफ्राय सिलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन होननानै बुंनो थाङोबा रिटेन एग्जामल'सो नोंथांमोना होनो नांगोन बिनि उनाव फिजिकेल लानाय जागोन डकुमेन्टस भेरिफिकेसन जागोन मेडिकेल एग्जामिनेसन खालामनाय जागोन दा बेफोरनि बागैनो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जाहाथे नोंथांमोना गासिबो साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामना लानो हायो दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा बेनो जाहैबाय जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ एबा नटिफिकेशना दा नोंथांमोना नुखादों जानो हागौ जोंनि नैबे भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ डिफेन्सनि आर्मी अर्डिनेन्स कर्प्सनिफ्राय जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों भेकेन्सिखौ नोंथांमोना नायनो हागोन जेरै जोंहा ट्रेड्समेन मेट दङ दा बिनि थाखाय जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया 1799 जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सि दङ दा बिनि थाखाय रिजार्भेसनाव जोंनि एसटि नि थाखाय रिजार्भेसना जोंहा बेसेबां दङ 135 दा जोंहा भेकेन्सि दङ दा बिनिफ्राय आनरिजार्भआवबो जों फैनो हायो नङा होमबा जुदि जों मोजां मार्क लानो हायोबा आनरिजार्भआवबो जोङो सिटखौ लानो हायो दा बे आनरिजार्भआव जोंहा 728 दा भेकेन्सि दङ दा जिखियानो जाया मानो ट्रेड्समेन मेटनि थाखाय जोंहा 1799 दा भेकेन्सि दङ दा बिनि थाखाय सेलारिखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन बे जाहैबाय जोंहा बेसिक पे दा 18,000 निफ्राय जागायजेननानै 56,900 सिम नोंथांमोननि नैबे बेसिक पेआ जाहैबाय दा एलवेन्स बायदिसिना दाजाबोबाथ' गोगोम जाहैखायो नोंथांमोननि सेलारिया दा बिनिफ्राय फायारमेननि थाखायबो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों गासै जोंहा साख्रिनि भेकेन्सिया फायारमेननि थाखाय 520 दा जोंहा भेकेन्सि दङ बेहाय जोंहा एसटि नि थाखाय 40 ता रिजार्भेसन दङ दा बिनिफ्राय आनरिजार्भआव जोंहा 210 जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सि दं दा बिनि थाखाय सेलारिया नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन 19,900 निफ्राय जागायजेननानै 63,200 सिम नोंथांमोना बेसिक पे हिसाबै सेलारिखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय जोंहा जुनियर अफिस एसिस्टेन्टनि थाखायबो भेकेन्सि ओंखारना फैदों बिनि थाखाय जोंहा टटेल भेकेन्सिया 104 दङ दा बेहाय जोंहा रिजार्भेसनाव दङ 6 जन एसटि नि थाखाय दा बिनिफ्राय आनरिजार्भआव जोंहा 42 दा भेकेन्सि दङ दा बिनि थाखाय सेलारिखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन 19,900 निफ्राय जागायजेननानै 63,200 सिम नोंथांमोननि सेलारिया जाहैबाय दा बिनिफ्राय एमटिएस माल्टिटास्किं स्टाफ बिनि थाखायबो भेकेन्सि ओंखारना फैदों गासै 142 दा भेकेन्सि दङ रिजार्भेसनाव जोंनि नैबे एसटि नि थाखाय 11 ता भेकेन्सि दङ आनरिजार्भआव जोंहा 50 ता भेकेन्सि दङ सेलारिखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन बुङोबा 18,000 निफ्राय जागायजेननानै 56,900 सिम नोंथांमोननि नैबे बेसिक पेआ जागोन दा बिनिफ्राय जोंहा मेटेरियेल एसिस्टेन्ट दा बिनि थाखायबो भेकेन्सि ओंखारना फैदों गासै साख्रिनि भेकेन्सिया जोंहा 50 ता दङ रिजार्भेसनाव 3 दङ एसटि रिजार्भेसनाव दा बिनिफ्राय आनरिजार्भआव जोंहा 20 ता भेकेन्सि दङ दा बिनि थाखाय सेलारिखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन 20,200 निफ्राय जागायजेनगोन बिनिफ्राय 92,300 सिम नोंथांमोननि नैबे बेसिक पेआ जागोन दा बेनिखायनो सेलारियाथ' गोगोम जाखायो नोंथांमोना मिथिखागौ दा बे जाहैबाय जोंहा साख्रिनि नामफोरा दानिया नायदो नोंथांमोना बबे साख्रिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां नांगौ जेरै नैबे जोंहा ट्रेड्समेन मेटनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मात्र मेट्रिक पास जानायबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन ट्रेड्समेन मेट साख्रिनि थाखाय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना जुदि मेट्रिक पास जानायबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन खमथारबाबो मेट्रिक नोंथांमोना पास जानाय जाथारनांगोन दा बिनिफ्राय फायारमेननि थाखायबो नोंथांमोननि फरायनाया खमथारबाबो मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय ग्रेजुएसन पास जानाय गासिबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामजोबनो हायो जायखिजाया खम क्वालिफिकेसना मिनिमाम क्वालिफिकेसना बेसेबां नांगौनो मेट्रिक पास जानाय जाथारनांगोन दा बिनिफ्राय जोंहा जुनियर अफिस एसिस्टेन्ट बिनि थाखाय भेकेन्सि ओंखारना फैदों दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानाय जानांगोन नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगोन खमथारबाबो नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय जाथारनांगोन दा बिनिफ्राय बेहाय इंलिश टाइपिं टेस्ट लानाय जागोन नोंथांमोना पार मिनिट 35 वर्ड्स नोंथांमोना माने टाइपिं खालामनो हानाय जानांगोन जोंहा बेहाय लिरनानै होदों दा जिखियानो जाया हायार सेकेन्डारि पास जानाय खमथारबाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नैबे जुनियर अफिस एसिस्टेन्ट भेकेन्सिनि थाखाय दा बिनिफ्राय माल्टिटास्किं स्टाफ एबा एमटिएसनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया खमथारबाबो मेट्रिक पास जानायबानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन खमथारबाबो नोंथांमोना जुदि मेट्रिक पास जानानै दङबा माल्टिटास्किं स्टाफ
MTS भेकेन्सिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय मेट्रल एसिस्टेन्टनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया 20 डिग्री जानाय जानांगोन एनि स्ट्रिमाव होननानै बेहाय बुंदों साइन्सआनो जा आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा इन्जिनियारिंआनो जा मेडिकेल जायखिजाया मा लाइनाव नोङो 20 डिग्री खालामदों दा नोंथांमोना 20 डिग्री पास जाबायबा नोंथांमोना नैबे मेट्रल एसिस्टेन्ट भेकेन्सिनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन टटेल साख्रिनि भेकेन्सिया जोंनि बे एसटी रिजार्भेसनाव बेसेबां दं आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों 197 जोंहा टटेल एसटी रिजार्भेसननि थाखाय भेकेन्सिया दङ नाथायबा आनरिजार्भआव जोंहा 1050 दङ बे आनरिजार्भखौबो नोंथांमोना लाफानो नांगोन मानो होनोबा आनरिजार्भआव बेबादि जेबो रिजार्भ भेकेन्सिखौ बेहाय होनाय जाया दा बिनिखायनो नोंथांमोना एसटी रिजार्भेसनावबो चान्सआ दङ आरो बेजों लोगोसे मार्कआ बुरजाबा नोंथांमोना आनरिजार्भआवबो फैनो थाखाय चान्सखौ मोननो हानाय जायो बे आनरिजार्भआव गासिबो केटेगरिनि मानसिफ्रा साख्रिखौ लाफैनो हायो आनरिजार्भ केटेगरियाव फैनो हायो आरो दा बेखौबो खोन्थाहरनाय जाबाय गासै 2615 था जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया दङ दानिया फैदो नोंथांमोननि सेलेक्सन प्रसेसआ माबायदि जागोन जोंहा सेलेक्सन प्रसेसआ गिबियावनो रिटेन एग्जाम जागोन एमसिकिउ टाइपनि जागोन बे रिटेन एग्जामा फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट लानाय जागोन बिनि उनाव टाइपिं टेस्ट लानाय जागोन टाइपिं टेस्टआ मानि थाखाय मोनसेल' भेकेन्सिनि थाखाय लानाय जागोन बेनो जाहैबाय जुनियर अफिस एसिस्टेन्ट नैबे भेकेन्सिनि थाखायल'सो जोंहा टाइपिं टेस्टआ लानाय जागोन बिनि उनाव बाखिखिनि जाखिनि जोंहा भेकेन्सि दङ दा बेफोर भेकेन्सिनि थाखाय जोंहा टाइपिं टेस्टखौ लानाय जानाय नङा दा बेखौबो मिथिना मोननो हाबाय डकुमेन्टस भेरिफिकेसन बेबादिथ' गासिबो साख्रिनि जोंहा एपइन्टमेन्ट होनायनि सिगाङावनो जाखायो मेडिकेल एग्जामिनेसनाबो जोंहा गासिबो साख्रिनि एपइन्टमेन्ट होनायनि सिगाङावनो जाखायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दा जेखियानो जाया मानो रिटेन एग्जामा नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथारसिनथार होननानै बेखौ बुंनो नांगोन रिटेन एग्जामा जोंहा खेबसेल' जागोन बिनि उनाव फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट लानाय जागोन दा बोरै लानाय जागोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जागोन दा रिटेन एग्जामा जोंहा गिबियावनो जागोन नालाय बे रिटेन एग्जामाव जोंहा रिजनिं दा बिनि थाखाय जोंहा 25टा कुइसन थागोन मार्कआबो जोंहा 25 मार्क्स थागोन जाहैबाय दा बिनिफ्राय जेनेरेल एवारनेस दा बिनि थाखाय जोंहा 25 मार्क्स थागोन बिनि थाखाय जोंहा कुइसना 25टा थागोन मार्कआबो 25टा जोंहा थागोन न्यूमेरिकल एबिलिटी एबा मेथ्सनि थाखाय जोंहा 25टा कुइसन 25 मार्क्स थागोन दा बिनिफ्राय इंलिश लैंग्वेज माने इंलिश ग्रामारनिफ्राय जोंहा कुइसन फैनाय जागोन 25टा कुइसन थागोन 25 मार्क्स दा बिनिखायनो टटेल जोंहा 100टा कुइसन थागोन मार्कआबो जोंहा 100 मार्क्स थागोन बेखौ नोंथांमोना समखौ मोननो हागोन 2 घन्टा नोंथांमोना एग्जामखौ होनो थाखाय समखौ मोननो हागोन माल्टिपल चॉइसनि जागोन माने एमसिकिउ बेस जोंहा बे रिटेन एग्जामा जागोन नेगेटिभ मार्किं दङ 0.25 जोंहा नेगेटिभ मार्क्सजों दङ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा बिनिखायनो एग्जामाव नोंथांमोना जाथामला लिरबिला बायनांला गासैखौबो नोंथांमोना थिक खालामना फैनो नांला आरो 0.25 जोंहा नेगेटिभ मार्क दङ दा सिलेबासखौबो जोंहा होनाय दंखायो बबेनिफ्राय रिजनिंनि बबे टपिकनिफ्राय जोंहा कुइसना फैगोन जेनेरेल एवारनेसनिफ्राय बबे टपिकनिफ्राय कुइसना फैनो हागौ बिनि बागै जोंहा डिटेल्स लिरनो हादों न्यूमेरिकल एप्टिट्युडआव नोंथांमोना नाम्बार सिस्टेम सिम्प्लिफिकेसन बायदि जोंहा बे टपिक होनानै दोनदों बेखौ नायबानो जाबाय जेरै इंलिश लैंग्वेजाव जोंहा ग्रामार वोकेबुलारि सेन्टेन्स स्ट्राक्चार सिनोनिम्स एन्टोनिम्स कम्प्रेन्सन स्पेलिं एरर्स बायदि जोंहा बे फैगोन ना बेखौ नोंथांमोननिसिम बेहाय लिरना होनाय जाखादों दा बिनिफ्राय फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव नोंथांमोना मा खालामनो नांगोन बेखौबो नायबानो जाबाय नोंथांमोना 1.6 किल'मिटार नोंथांमोना खारनो नांगोननो 6 मिनिट्स 30 मिनिट्सनि बिथोराव माने नोंथांमोना बेखौ क्वालिफाइ खालामनांगौ आरो क्वालिफाइं नेचार बे जाहैबाय 1.6 किल'मिटार नोंथांमोना खारनो नांगोन बेसेबां समनि बिथोराव 6 मिनिट्स 30 सेकेन्डनि बिथोराव नोंथांमोना बेखौ कमप्लिट खालामनांगोन बिनिफ्राय जोंहा पुल आप्स जागोन ना बे पुल आप्सखौ नोंथांमोना मिनिमाम खमथारबाबो 6 पुल आप्स खालामनो हानांगोन अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइ जागोन आं बेखौथ' सानदों नोंथांमोना गासैबो बेखौ क्वालिफाइ खालामनो हाखाजोबगोन होननानै दा बिनिफ्राय जोंहा 9 फिट जोंहा डिट्स जागोन ना बेखौबो क्वालिफाइं नेचार जिग जैग बेलेन्स जागोन ना बेबो जोंहा क्वालिफाइं नेचार दा बेफोरखौ नोंथांमोना हाखाजोबगोन नोंथांमोननि थाखाय मेन अबस्टेकल होननानै बुंनो थाङोबा रिटेन एग्जामाव नोंथांमोना मोजाङै मार्कखौ लानो हाबासो नोंथांमोना फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव फैनो हागोन आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव नोंथांमोना बयबो क्वालिफाइ खालामनो हाखागोन बेहायथ' जोंहा मार्कआनो गैखाया नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोना रिटेन एग्जामाव मोजाङै होबासो नोंथांमोना माने साख्रिखौ मोननायनि बे चान्सआ थाहैगोन दा बिनिफ्राय सेलारिखौ बेसेबां मोनगोन आं बेखौथ' खोन्थाहरखाबाय नोंथांमोननिसिम दानिया नोंथांमोना मिथिना लादो एप्लाइ माब्लानिफ्राय जागोन जोंहा नैबे 3rd week of August माने नैबे माबाखौथ' होबाय दायो नटिसखौथ' होबाय एप्लाइनि जोंहा माब्लानिफ्राय जागोन 24 August 2026 माने 3rd weekनिफ्रायनो जागोन 24 आगष्ट 2026 मायथाइनि बे बोसोरनि माने नैबे आगष्टनि 24 थारिखनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामना जानो थांगासिनो दङ एप्लाइ खालामनायनि जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय सेप्तेम्बरनि 23 थारिखसिम थागोन दा बिनिफ्राय रिटेन एग्जामा माब्ला जागोन नभेम्बर मासाव जागोन रिटेन एग्जामा नोंथांमोना फरायनो थाखाय एसे सम दङ एडमिट कार्डखौ नोंथांमोना अक्ट'बर मासावनो मोनगोन बिनिफ्राय रिटेन एग्जामा जोंहा नभेम्बर मासाव जागोन
दा एप्लाइ खालामनाया माब्लानिफ्राय जागोन आगस्टनि 24 थारिखनिफ्राय दा बेनिखायनो नोंथांमोना सप्ताहनि नेबावनो नांगोन एप्लाइ खालामनो थाखाय अनलाइन एप्लाइ नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन अनलाइन एप्लाइ लिंकखौ आं अबेसे नोंथांमोननिसिम भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन दाथ' जोंहा एप्लाइ खालामनाया अबेसे जाथ'वाखै अब्लाबो आं होना दोनखाबाय आरो जेब्ला 24 आगस्ट जायो ओइदिनखालिनिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय लास्ट डेटखौबो गोसोआव लादो 23 सेप्तेम्बर नोंथांमोननिसिम मास मोनसे समखौ होनाय जादों एप्लाइ खालामनो थाखाय दायो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जोंनि नैबे भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ डिफेन्सनिफ्राय फैनाय आर्मि अर्डिनेन्स कर्प्सनि जोंहा माखासे भेकेन्सिनि थाखाय एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय जायफोर हायार सेकेन्डारि पास जानाय जायफोर ग्रेजुवेसन पास जानाय नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामना लागोनखौ आङो दायो आसाखौ खालामनाय थाबाय नैबे आगस्टनि 24 थारिखनिफ्राय दा बेखिनियावनो दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना दानिया गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि गासिबो लोगोफ्राबो जाहाथे मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों